लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायहरबाय सिगांग्रो नोंथांमोननिसिम गोजोन रंजालि बैसागुनि गाहाम हामलायथि बावहरबाय मिजिंथियो गासैनिबो जिउआव रंजालि बैसागुआ मोजां खौरां लाबोयो नोंथांमोननि गेजेराव आं दिनै माबा मोनसे खौरां बा निउस लाबाखै नोंथांमोननि गेजेराव आं दिनै मोनसे जोबोद मोजां भिडिअ लाना फैदो मिजिंथियो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नोंथांमोना सावगारियाव नुनाय फट'फोरखौ माबायदि नुदो कमेन्ट खालामना खोन्थाहर मानोना बिसोरो आंनि अनजालि अनजालु फरायसाफोर जाय आंनि सानफ्रोमबो लोगो मानोना बिसोर आंनि जोबोद आंगो सानफ्रोमबो बिसोरजों आङो समफोरखौ बारहोयो नोंथांमोना माबायदि नुदो कमेन्ट खालामना खोन्थाहर लोगोफोर नोंथांमोनाथ' जों बयखौबो बर'नि गामसा आर'नाइ दख'ना ट्रेडिसनेल ड्रेस गाननायखौ नुखादोंना लोगोफोर जोंनिया फरायसालिया प्रि बैसागु खुंदोंमोन लोगोफोर बैसागुखौ बरायनानै मोनसे मेहेरगोनां हाबाफारि खुंदोंमोन आरो लोगोफोर बेखौनो आं नोंथांमोननि गेजेराव लानानै फैबाय बायदियै जोंनिया सेथियावनो दङमोन हारिमुवारि हान्जा सुरनाय बेयो जोंनिया जोबोद मोजाङैनो जोबलांदोंमोन आरो नैथियाव जोंनिया मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायनाय लोगोफोर आरो थामथियाव जोंनिया थांनाय एनुवेल स्पर्ट्सनि प्राइज डिस्ट्रिबिउसनखौ खालामाखैमोन बेखौनो खालामदोंमोन आरो लोगोफोर बेखौनो आङो नोंथांमोननि गेजेराव लाना फैदों लोगोफोर भिडिअआव नुनाय उन्दै उन्दै गथ'फोरा थांनाय बोसोरारि गेलेनायाव देरहानानै बान्था मोननो हादों लोगोफोर बेखौनो जोंनि गाहाय फोरोंगिरि आरो लेङाइ फोरोंगिरि बिथांमोना राननानै होगासिनो दङ लोगोफोर उन्दै उन्दै गथ'फोरखौ गावनि हारिमुनि गाननाय जोमनायफोरखौ फोरोंनाया जोंनि बिबान लोगोफोर बेनि थाखायनो जों उन्दैनिफ्रायनो फोरोंलांनांगौ लोगोफोर भिडिअआ एसेयावनो जोबसिगोन जोबनायाव आङो जोंनि टिचार स्टाफजों लानाय फट'फोरखौनो दिन्थिबाय नोंथांमोना माबायदि नुदो कमेन्ट खालामना खोन्थाहरदो आरो भिडिअआव जालांनाय गेना गोरोन्थिनि थाखाय आङो निमाहा बिखाबाय लोगोसे जोबनायाव मोनसे रिकुवेस्ट गासैबो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै जोबजासिम नायबायबा अन्नानै लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै होदो गोजोन्थों।